बैसागो बोथोरा सफैलायबाय लायाखै मा रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा गादै जा गाफादा गाफाय जा फाजा जा लोंनो गोसो जाथारबायलै लोंनो फैजाबाय दे आं खिन्थु फैफिनखागोन आं थेवबो नोंनि महरानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बाजेले बाजे सेलथाव बारि खनानि सेलथाव नोंनि आखाइनि जौआलाय लोंबाय थाथाव आइले फाग्ले दालै गुड मर्निं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बयखौबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो बरायहरनाय जाहैबाय स' दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो होजारे गाव सिबना हो आरोना स' नोंथांमोना नुदों रायजोफोर बे जाहैबाय बामि एकदमबारे बामि गोरान आरोना मा साद मोनजाबावो मोजां नायथाव बामिखौ मोनजानाय टाइमाव लायनो रोङालै आङो आच्छा मोनजायै टाइमावसो मोनखायोबा नाफोरखौबो ओरैबायदि डिस्टार्ब आरोना रायजोफोर ओंखायनो ना बामि गोरानखौ दिनै एवबाय नैबे ना थथालै ना बामि गोराना जाजागोनलै बे बेखौनो आवमा गोथै मोनाबानो जाबाय गाबबाय थानाय खर'खौसो बुख्लामाद्राय दोन मासदिनो ओरै बुख्लानानै थांफाखारलाय होबावोसोलाय आं गोसोखौ दे लादेनानै बेनो आंनि गिबि मोजां मोननाय नों गैयाब्ला आंहा मा दंबावो नों गैयाब्ला आंहा माहाय खिबावनो La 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 बामि गोरानखौ जानानैनो देहाया गोरा जायो आसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे बिक्लास केमफ्राय बरायहरनाय जाहैबाय स' नोंथांमोनाथ' मिथिखायो जेन'बा आजिखालि बयबो गेम गेलेयो नङा होमबा सोरबा फ्रि फायार सोरबा पाबजि बेफोरबायदि गेलेयो आरोना जेन'बा ओमफ्राय दा माने गेमनि थ्रुयै माने फैसा खामायनो थाखाय अनेकथा गेम दं जेरै नोंसोर गेलेयो पाबजि फ्रि फायार बेफोरबायदि आरोना दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे बिराद मोजां बेस्ट गेम लानानै फैदों बिनि नामानो जाहैबाय रामि नभेल आरोना माने जोंफोरनाथ' जेन'बा इउटुबनि फैसाफ्रा जेन'बा मान्थलिसो हाबो नालाय दा बिनि थ्रुयै माने जोंनाव मालाबा फैसा आखायाव थाया नालाय ओंखायनो गारि खरस बा बेरायनायनि माबा मोनसे बेफोरबायदिनि थाखाय जों उफाय गैया स्पन्सारखौ जों होनांगौ जायो आरोना जेन'बा दा बे गेमखौहाय माने जों देरहानानै माने बिनिफ्राय थाइसे थाइनै रां मोननानै माने जों बिदिनो थाव खरस बायदिसिना एसे बेरायग्लांनायनिखौ मोनो आरोना स' जाय माने बिथांमोना जाय रामि नभेलखौ गेलेनो इन्टारेस्टेड मोनो बे नायलांबानो जाबाय आरोना स' मारै गेलेयो आं देखायलांनाय आरोना होमबा चलो आं दायो गेमखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गेमखौ गेलेनायनि सिगां मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय कनफार्माव थुखांनायनि उनाव नोंथांमोना शपआव थांदो बेनिफ्राय रिसार्ज खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय आं दायो रिसार्ज खालामग्रोनानै लाबाय 500नि बेनिफ्राय 8 क्लिपआव थुबाय आङो बेनिफ्राय आं दायो ड्रागन बेस टाइगार गेलेनोसै बेनिफ्राय फार्स्टआवनो होबाय ड्रागन बेस टाइगार नै नायदो बेनिफ्राय आं दायो टाइगाराव 10 रुपिस होबाय नै टाइगाराव 10 रुपिस होनायाव जेनबाय आङो फार्स्टआवनो बेनिफ्राय नेक्स्टआव बेनिफ्राय बांसिन होगोन आरोना नोंथांमोना विन टिप्सखौ नायनो हागोन 10 रुपिस जेनेब्ला 30 रुपिस होनांगोन आं दायो टाइगाराव 30 रुपिस होबाय 30 रुपिस होनायावबो जेनबाय आङो बेनिफ्राय एबार आं बेनिफ्राय बांसिन होबावनोसै आरोना टाइगाराव बेनिफ्राय आं दायो टाइगाराव 90 रुपिस होनोसै आङो टाइगाराव 90 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना टाइगाराव देरहाबाय आं दायो एबार आरो नायबावनोसै नायनो हागोन नोंथांमोना 616 जाबाय आरोना आंनि बेलेन्सआ आं दायो टाइगाराव 50 रुपिस होबावबाय नायनोसै एबार जेनना देरहायो बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ उइद्र खालामबा उइद्र थुदो बेनिफ्राय आं दायो 1101 उइद्र थुबाय बेनिफ्राय आं दायो नै साक्सेसफुल जाबाय लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट मेसेज फैखाबाय आंनियाव नोंथांमोना नै मेसेजखौ चेक खालामनानै नायनो हागोन नै 1101 बेनिफ्राय नै माखासे आङो देरहानानै मोननाय रांफोरा बिदिनो 7000 4000 27000 3000 4000 9000 7000 बेफोरबायदि मोनो आरोना नोंथांमोनाबो गेलेनानै देरहायोब्ला बिदि मोनगोन आङो बिदिनो खरसाखौ दिहुनबाय थायो आरोना लोगोफोर बे बिदाया सोलागोन एसे होमबाबो माने हिन्जाव दंनाय माबा जादों आरोना रायजोफोर दा खोलैलाय थास' जानायखाय आंनि फेभरेट बेजों ना बामिजों आरो खामानिबो गैया दामानिबो गैया खालि जानाय खिनाय हासुनाय आंग्राफ्रा बे बानलु थुबजाखौ आहा जानो होननासो दोन्दोंमोन ओंखामजों मालाबा जाजोबबाय बे मुरख'आ खुगाफ्रा आलौगोन आलौआ जाखो खेबलुलाबाय थानायलाय बे आसिथामाव मा नुदों दे बे आसिथामाव मा नुदों बेखौ खेबख' नागिरबाय थायो बे मानो जाबाय थाखो बेखौ खेबख' नागिरबाय थायो बेनि खुगायाव दांदेरनाय माने आलौनाय बेलाय
बानलु हाबखालायबाय मा माखौ अरख'गोन मा माखौ अरख'गोन थांफुथिमाखौ खायदा लागासिनो लानानै खारखांबावबाय खनसे मबाइलाव भिडिअ बानायखौ मिथिथारो नालाय थांफुसे थ' नैबे जाहैबाय नोंथांमोना मिथिखाबाय मा बुस्थु हाब गैया नाफामा पियास होआसैलाय नामाब्लाय ए होदोंलै सालाखाय होनायखायसो गबाय नों बे दानि नाफाम नङा आरो ना गोदोनि एकदम लकेल फुराना एकदमबारे बेसेबां बोसोर जाखो होनदोंमोनलाय 14 बोसोर ना मा होनो बिमा 14 बोसोरनि नाफाम आरोना बे एकदम जालि मोनामखायो बोरैबा नालिसियावनो थ' ओमफ्रायहाय दा बिमाया जोंना माने टमेट' सायगासिनो दं आरोना माने सालाद बानायगोन जाहैबाय माने सालादजों जों जागोन आरोना मल मलनो सालादा बिराद गोथाव जायो नालाय ओंखायनो आरोना फाग्लिया नाफाम मोनामजोबबाय बोरैबा नाफाम एवनानै दुगैदो दुरलाय थाबायनाय सोर नोंसो ग्लासैनाय ओइ दारौ माबा नांबावलायलांबाय सिनायां मोनबाय थ' ओमफ्रायहाय नाफामा दाना माने रेडि जागासिनो दं आरोना रायजोफोर गोजां बोथोराव सोरायनो आलासि जायो नाफाम दाबो बे संनाया थामसा गोजान मोदोमहैबाय आजां गोजान मोदोमहैबाय आरोना बेयो बे जुगाव बेदर गैयाबा ओंखाम जाजायो बेदरथ' गैया दिनै नाफाम थाबाय ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय थास'जों ना बामि गोरानजों आरोना ओमफ्राय बाद बाखि जेबोथ' गैला ओमफ्राय बिमा दा नैबे टमेट' चाटनि हानायानोसै आरोना रायजोफोर हाबा मासि गिदिर हारलाबायखोब्रा खाजि संनो नागिरदों हाथाय मोदोम सानाय मानसियानो जे टमेट' खाजि जानो नागिरलायबावो लगायदोब्रा गेस दा नाफामखौ गोखा संदोलाय दुन्दिया पदिना लागायहरदो दुन्दिया गोरलै गैया माथो बैलाय माथो बै दोमबाखौनो लागायबो बेहाय मोदोमनायनि एसे मोजांनो मल जानांगौलाय मोखां नायलाय आइयो दुब्लि बारिफ्राव आयौ गामिनि लकेसनफोरनिखौ गोसोखांबा बोरैबा मोनहरलायखायो आं दुब्लि बारिफ्राव ओंखाम जाबा आथिं खहाब्रेलाजोबखायो आरोना रायजोफोर लाजाखाया बिदिनो नाफामफोरजों गांजेमा बाथोनफोरजों मोनजाबावनांगौ बरिया मल जाखायो माबा नांबावलायलांबाय आरो जाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा फंबायफोर बा बिनानावफोर जाय मिक्सार इन्टारटेनमेन्टखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरोना मिक्सार इन्टारटेनमेन्टखौ बेयावबो भिडिअ मोजां हगारो बेखौ नायबानो जाबाय चेक दिस आउट रायजोफोर आरोना नोंहा बोरै फिसालाफोर बायदि लाफाजोबो बिसोरखौलाय खालो नैबे बिल्ला नैबे ड्रागन साथामजों ज' दं आरोना नोंसोरो ना खालो बुरायरायनो नोंथ' फाग्ला बोरायरा आइसो अहाय मा खावनानै फैयाखिसै बे हांगार जालायबाय लाजिबायलां लाजिबाय आं नायलाय जास्टिन खिफिया माबा खावना फैबाय हांगार जोबनाय ये मा खावैया गोखा मानसि फाग्लानि नाफाम संनाया गोखा जाफेरो गोबाव जाबा नाफामा गोखा जायो सिगाङावलाय माथो एवलाबाय संलाबाय जोंफोरनो होमोनलाय बे नाफामखौ गोखैसो बानायगौमोन आङो जालालै जाजाखाला गोखा होननाय लोगो गोसोआ बोराबखाबायसो आंना गेस जानाय मोनखाबाय खननै सोलानानै जुदि थावा फिउ साराय सुद्दायैनो लागायहरखागोनलां हाब बबेनि आलुखौ खामला होखोब्रा माबोरै दंहाय नारि आगै आंखौ गोसोखाङा नामा नों होननायसो जानोसै बे माइब्रानि लोंबा खर' सायो गासाय लोंबा उदै दुयो बाजै माथो नाफामसो बाजै माथो नाफामसो नाफाम संनायफ्राव फुरा मोनसे गान खननांगौ आरोना रायजोफोर ओरैबायदि गान देनजार गान आरोना बैसागो बोथोरा सौफैलायबाय आगै माराव जानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा गादै जा गाफादा गाफाय जा फाजा जा लोंनो गोसो जाथारबायलै लोंनो फैजाबाय दे आं खिन्थु फैफिनखागोन आं थेवबो मानिया थ' फाइनालि नाफामा रेडि जाबाय आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बरिया जाबाय नै गोथावा बे आंखौ एथ' गोसा देदों आं बेखौ थफसे आखाइजों माथायाव होनानै दिनै ना थांख्रियाव गालि र' खनसेल' होगोन आं नोंखौ ओमफ्राय होफिनगोन आं आइदै गालि माथाखौनो ओरै खावसे देख्लानां बुलाय आंनि सैमाखौ मिथि भाग जाव पुदिना बे जाहैबाय टमेट' खाजिनि आरोना रायजो माबोरै दंहाय नारि आगै आंखौ गोसोखाङा नामा नों
नैबे जाहैबाय टमेट'नि आरोना जानायावबा खालि गोथाव गोथाव माजों खहाबगोन माजों खहाबा बेफोरबायदिल' खामानियावबा गैया फाग्लिया अयथासार खुरिया जानायावबा माजों खहाबगोन माजों खहाबा आजां गाजां गोथाव गोथाव बानाय जागोन आंनोसो बानायना होदों बे टमेट'खौ गावथ' मोनजाया हाथाय मोदोमसो बुदोंनो गावना हागोमा रज'दों ना मादों खहायफ्राथ' लाजाखाया स्पेस मलारल' मोनामखायो आरोना रायजोफोर लाबाय संख्रि लाबाय माइब्रानि लोंबा खर' सायो गासाय लोंबा उदै जयो ओइ बाजै माथो नाफामसो ओइ बाजै माथो नाफामसो माबोरै दं हायनारि आगै आंखौ गोसोखाङा नामा नों मा होनदों थालिर मोननो दाखालि थालिर सन्दरपारायाव फानहैनो नागिरनाय बेयावसो दोनखुमादों आरो बे फाग्लि जानो मोनो थालिरा केलालायल' केला होननाय मिना दैसोमोन आरो रायजोफोर कत' इन्टारेस्ट भिडिअआ सोरबाफोर नायाखैबा चेक खालामना नायफिन थालिर माबानाय भिडिअखौ बिराद इन्टारेस्ट माइब्रानि लोंबा खर' सायो गोसाय लोंबा उदै जयो गसाइगाव पेट्रल पाम्पआव नोंखौ लोगो मोननायाव अब्ला नोङो स्कुटिजोंमोन बै दैसा सेरनि फांसे बिफां सायायाव जुलिनि रादाय होनाया नाथाय आंखौ थगायनानै बांगाल हौवाजों थांबाय थानो हाया लाथानि बे जिउआनि बिमा संनायखौ बुंनांगौ ना आरा द्राय लागायग्रोदों द्राय ओमफ्रायसो एसे ग्रेभि लागायनानै जानोसै संनाय खावनाय होनबाथाय सोरबा हटेलनि खारिखरबाबो दाजुलाबायखायो जों फाग्ला बायदि गोथाव संखायो आरोना रायजोफोरखौनो गोथाव गैया बे आरो मेसेङाव जायो माबा माबि जाफैगोन नाफाम मोनजागोन आरोना दे बिदिमा बास एसे बदल'बानो जाबाय रोङाबो सेराबो जेराबो दिसाबल' नोंनि महरानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बाजेले बाजै सेलथाव बारि खनानि सेलथाव नोंनि आखाइनि जौआलाय लोंबाय थाथाव आइलाय फाग्ले दालाय मोनलायबाय नै दाग थालायनाय आइदै नों गवालै आइखोबो दालि खाथाजों मानसिया बिदि होजायो आइखो बेगेयावनो होबाय था होनलायनाय बे गखाया बे ओंखारदोंल' दिनै बेखौ होखागोन आं बोरै दालि खाथाजों मानसिखौ बिदि होजायोना नों गवालै नोंखौ देफिननो हायाबा दिनै लाथा नामखौ फ्राद डिलिट खालामबाय आं हयथ' गोसा दालि खाथाजों होदों साला फैथारदोंल' बे दालि खाथाजों खुबैहरदोंना बे आंखौ दालि खाथाजों जावख्लाबसिगोन आं नैबे गनजों माथायाव ओरै होना हाबहोखागोन आंखौ फैथोंल' बे फै नोङो सालि थाइबानो दालि लाबे एबाराव आंजों अलालै बे आंनि एबाराव माथो बिदि ज' ज'सो थानांगौ होमबासो साइस नुयो दा जानाया दा जाया नामा गोदाव सोराव दासो मोनदों साला आंखौ बेगें बुहोग्राया होथारबावनां आयौ सिखाफोरजों होलानो नागिरो फैगोनलै आइफोर बेजों खेला खालामजाया नङा बारा पिप आया हागोन मोना बे ओइ फाग्लि सिखाजों खेला गैया दुब्लि बारियाव होननायसो गाहा लान्जायखौ लाबावनाय खम सालु बाबा हाथाय मोदोम बुगानाय मानसियासो टमेट' जानो नागिरलायबावदों दा मोनायाव खिन्थु बारा जायोब्ला हे डक्टर देखायनायाव गैया माबा गोथावलै फाग्ला बुस्थुआ बामि गोराना गोथाव गोथाव थास'जोंलाय गोथाव जादों जाग्राफ्रा दे लागाव जाबाय ओम सराय मा लक्की 33 कोटि देव देवी आफा लिरगिरि गणेश ठाकुर साखि साबोर लानानै साखाथि हाजो सालाखाथि हाजो बावखुंग्रि हाजो नाजांगारि हाजो दांदुफुर हाजो जाहाथे हा दै बार अख्रां साखि साबोर लानानै जाहाथे ना सुफ्रा गारमायाव थाबथा थुथा जाया होननानै सोसोमला गोरनाय जासिगोन होननानै ओम सराय मा लक्की बरिया नैबे नाफामखौ ओरै सोलानानै नाफामा गोखायानो लाजाया फाग्लिया संनो रोंखाथारा जोंफोरखौ थिनब्रा जाबाय आरोना जादोंमोन फेमिलिबो नोंसोरबो जालायदो कमेन्ट खालामलायदो
खहाबग्रा दंखायोलै आंना सासे बेलाय फाग्लायाथ' फाग्लाखासै खालि गोजौ गोजौ समबा बेनो आरोना बाबा